खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा राङाफारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा जोंनिनो हालामनि जि माइनावस्रि ओनसोल बा माइनावस्रि सेन्टारनि जि लोखि फुजा बोसोरारि दा बेयाव माने जोंनि हारिमु आफादा माने जास्ट दिन्थिफुंनाय मोनसे मोसानाय लानो नागिरदों आरोना। फारसेथिं एमएलएबो फैगोन बेयाव माने बरायनाय हिसाबैनो मोसानाय लादों आरोना दिनैजों आरो साननै आरोना। दा माबायदि जायो नायनोसै आरोना मोसानाया। दा जोंहा गथ'फ्रा ओंखारगासिनो देलायगासिनो बिथिंजाय इटा रेबन खानायाव खाग्रानि रानगासिनो आरो फोथा माखासेया सिङाव दंजोबो आरो माखासेया सानैसो फैबावनांगौ दं आरोना। दा माबायदि जालाङो नायदो लोगोफोर। ओरैनोथ' जोंनि मोसानायनि जि थांखियारि नोजोर बेयो जोंहा फैबाय थानाय नभेम्बर दानाव जानो गोनां बागुरुम्बानि जि मोनसे दोहौ बेयाव मोसानो गोनां बिनि थाखाय जोङो प्रिपारेसन जाबाय दंखायो आरोना। दा बेजों लोगोसे जोंहा बे माइनावस्रि सेन्टारनि लोखि फुजायावनो माने ओरैनो थास्लायस्लाय माने गिनाय लाजिनाया खारनायनि माने कनफिडेन्सआ बारायनायनि एक्सप्रेसन बारायनायनि माने बे मोसानायखौ जोङो लादों आरोना जास्ट दिन्थिफुंनाय हिसाबै। दा माबायदि जालाङो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ फारियै। साफ्रोम मोसाखावरि बिथाङा दामग्रा देग्रा बिथांमोना फैगासिनो दं आरोना। माखासेया सिङाव देलायगासिनो दङ। गोदान हादान हिसाबै माने इसेबां दामनाय देनाय बा मोसानायाव माने इसेबां नांगौ बायदि जायाखै आरोना। बेखौथ' जोंबो मिथिखायो जागायजेननायाव जा गोबां गेना गोरोन्थिया जाखायो। दा बेनिखायनो माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंब्ला मोसानाय देलायनाय दामनाय देनाय बेलायाव आरोना बेखौ नोंथांमोना गोरोन्थिखौ सुद्रायना हरो आं बेखौनो खावलायबाय आरोना। दा अब्ला भिडिअखौ फारियै नायलांदो लोगोफोर माबायदि जायो। रेडि जागासिनो जों माने फिसाफ्रा मा खालामदों इयाव रेबन हासोदों खानायाव खानो लोगोफोर। नै फिसाफ्रा उन्दै उन्दै बिसिना उन्दै उन्दैफोरनि मोनसे हान्जा दं आरोना लोगोफोर मोसागोन बिसोरो मोसाग्लांनायखौ माखासेया इनो नै जोंना बिसोरो उन्दै उन्दै हान्जानि मोसागोन आरोना। मा मोसानाय मोसागोन नोंसोरो? मोसाग्लांनाय नंगौ? मा थाखोमाबाय थायो गावस्रा। लोगोफोर दायो जोंहा एसे उन्दै उन्दैफोरखौ माने मोसाग्लांनायखौ एसे मोसाहोनाय नागिरदों आरोना। माबायदि जायो माने एसे बावबाय नामा बा बिसोरनि कनफिडेन्स एक्सप्रेसन माबायदि लुज जानानै दं नामा बेखौ आरोना। मोसानो लुगैनाया आनथारलानो मोसानो जाथारबाय जोंना फिसाफ्रा मोसानो लुगैनाया आनथारला रेडि जानानै दङ। बे जोंनि स्पेसियेल टिम जागोन आरोना लोगोफोर बिसोरो। लोगोफोर जोङो मोननैसो फट'शुट लाखांबाय आरोना गथ'फोरनि एसे मेम'रि हिसाबै गोसोखांथि हिसाबै माने गांनैसो फट' सेबखांना दोननो होननानै आरोना लाबाय। लोगोफोर नै जोङो दायो फुजासालियाव थांसिगोन आरोना। साहा लोंहैग्रोसिगोन लोंहैनानै मोसानायनि हाबाफारियाव बाहागो लाहैसिगोन आरो दा आब्रुथि बायदि जोंहा थाबायनायखौ माने सिरिबाङै थाबायनो होनो नागिरबाय आरोना।